खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 4 जानुवारि रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। जेरावखि थाङा सोरजोंबा सोफै खालामजानो हागौ, जेबो मावनो गोजोन मोननाय नङा। बृष राशि। फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन, गोबां रांखावरि आरजिना लानो हागोन। मिथुन राशि। हरखाब मेगननि जेंनायाव गोग्लैनो हागौ, नोंथाङा गोबां जार्लायाव गोग्लैनो गोनां जागोन। कर्क राशि। गोसोआव गोथार साननाय हनाया जायगा मोनगोन, मोजां खामानिफोरखौ मावफुंना लानो हागोन। सिंह राशि। दाबसे जायगायाव थाथेरनो सुखुनाय नङा, उरां फारांजों साना बारलांगोन। कन्या राशि। नोंथांनि आसा खालामनाय सिमाङा जाफुंनो हागौ, गोसोखौ जोबोरैनो गोजोननाय मोनगोन। तुला राशि। गाज्रि हाबाफोराव आगान सुरनो हागौ, समाजनि गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन। वृश्चिक राशि। नोंथाङा देहाखौ लोरबां मोननो हागौ, देहाखौ लाना असान्थि जागोन। धनु राशि। गोनां नङाब्लाबो गोजान जायगायाव दावबायहैनो गोनां जानो हागौ, मेंखांनाय मोनगोन। मकर राशि। गोदान रादाय खानो मोजां सान, नोंथांनि साना गाहामैनो बारलांगोन। कुम्भ राशि। मोजां हाबाफारिफोराव बाहागो मोनफानो हागौ, खामानिफोरजों मुखुब जानानै थागोन। मीन राशि। नोंथांनि नखराव खैफोद सोमजिनो हागौ, नखरनि थाखाय जिंगासिगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।